बे राजाबिल गामिनि मोनसे परम्परा फालिबोनाय फोरबो जेनेबा जा फोरबोआ मोनथाम बाहागो दङ जे बैसागो फोरबो आरो मागो फोरबो आरो दिनैनि बे से खाथियाव जोंहा काति फोरबो मोनसे फालिनाय जायो। बेखौ जों दिनैनिफ्राय जोंनि आबै आबौमोना गोदो भारत स्वाधीन जायैनिफ्रायनो बेखौ खुंबोगासिनो दं। बेनिखायनो सिरिबाङै जोंबो आबै आबौमोननि दोरोंखौ लानानै जों दिनैनि बे से खाथियाव जों बे फोरबोखौ खुंनाय जादों। बेवहाय जोंहा राजाबिल गामिनि गासै रायजो राजाफोरा फैदों। बेवहाय बावथाय मुवा लानानै फैदों। गामिनि न'सेबो बेक्तियानो बावथाय मुवा लाबोआबालासिनो थानो लुगैयाखै। जोंहा अनलायनाय दं, गामिया मोनसे फोथायलायनाय दं आरो सहाय सहयोग दङ। बेनिखायनो लानानै जोङो दिनै बे काति फोरबोखौ खुंनाय जादों। बेबायदिनो जोंनि नाजानायनि गेजेरजों जों दिनै बे रुप'यि आन्सलिकनि बेन्दोङाव राजाबिल गामिया दिनै गामिनि गासैनिबो अनलायनाय आरो मददजों जों बाथौ मन्दिरखौ लुफुंगासिनो दङ। आबुं जायाखै, आबुं जानायनि लामायाव। बेनो बर्थमान जोंनि रुप'यि आन्सलिकआव बाथौ मन्दिरनि भितराव देरसिन बाथौ मन्दिर होननानै जों बुंनो हायो। जाहैबाय जों फुंनिफ्राय जोंहा बाथौ थारनाय, लोगोसे बावथाय मुवा बावनाय, लोगोसे 7 बाजियाव जोङो बाथौनि फिरफिला बिरहोनाय जादों। बिनि उनाव जोङो मुंख्लंनि फिरफिला दैखांनाय जादों। बिनि उनाव जोङो 9 बाजियाव माइनाव राजाबिलनि बे दैमा गाथोनाव माइनाव बोखांना लाबोनाय जादों। बिनि उनाव सिरिबाङै आर'ज जागायगासिनो दङ मन्दिराव। दा जोङो बेफोरबायदिनो जोंहा प्रग्रामा सोलिलांबाय थागोन सिरिबाङै। जोङो मोनसे समाव गेवलां मेल लागोन 1 बाजियाव आरो 2 बाजियाव जोङो गासैबो रायजो राजाया जाहाथे गथ' गथाय बोराय बुरै गासिबो खबसे ओंखाम जानायनि जों लाहार फाहार खालामदों। जाहाथे गासैबो रायजो राजाफोरखौ जालांथों होननानै आं दिनैनि बे बहुद बोसोर जाबाय से खाथि माइनाव फोरबो फालिनाया। दा बेखायनो गामिनि मानसिफोरा मावै दाङै जायो जेला। बेनिखायनो बे काति फोरबोआव गासा सावनायजों लोगोसे गामिनि बाथौ फोरबोखौ लाफानाय जादों। दा बेनिखायनो जोङो दा नै काति फोरबोनि उननिफ्राय जोङो दा दुब्लियाव माइ सखा नेनाय, माइ हानाय, रोगानाय गासैबो जासिगोन। दा बेफोरो मोजां जाथों होननानै दिनै आफा इसोरनि खाथियाव, बिमा माइनाव खाथियाव दिनै आर'ज गाबदों। दा आं बेखिनिखौनो बुंबाय, बारा गोलाव बुंला। आरो जोंहा बाथौनि फ्लेग थिखांनाय लाबाय, सेकेन्डआव रुंसारि बावनाय लाबाय, थामथियाव माइनाव फोरबो, माइनाव बुरखांनाय दैमानिफ्राय लाबाय आरो ब्रैथियाव लाबाय जोंहा दंफां गायनाय। बेबायदि जोङो हाबाफारि लानानै दिनैनि हाबाखौ जोङो गाजा गोमजा सोलिगासिनो दङ आरो आर'ज गायगासिनो दं। रायजो राजाफ्रा बाथौ खुलुमगासिनो दङ। दा बेफोरनो आरो हमनानै ला 40 इफायसो जाबाय बैसोआ दङ। खावलायनाया बेनो जे बर' माहारिया बाथौ धोरोमखौ बयबो मानिनांगौ, बयबो सिबिनांगौ। मानो होनबा गोदोनिफ्राय फैनाय जात हिसाबै बर' धर्मआ बाथौ धोरोम। बेनिखायनो गुबुन गुबुन धर्मखौ गोसो होआलाबासिनो बे बाथौ धर्मखौ गोसो होनानै गामियाव रोम रोम खालामबोनाया मोजां। बेखौ आं बर' जाथिखौनो खावलायो। फोरमायनायैनो जोङो बोसोरे बोसोरे बिदिनो माइनाव खेराइ फोरबोखौ जों खुंबाय थायो। देग्लायबो बिदिनो जों खुंनायनि लादों 3 आरो जों खुंनो लादों देग्लायबो। नै दा खुंबायानो दं जोङो दा। बेबायदि आरो जों बोसोरे बोसोरे जों माइनाव जे से खाथियाव जोङो बे खेराइ खुंनाय जायो आरो माइनाव खेराइ। बे हाबाफारियाव सिगांबो बिदिनो लाबोबाय थाखादों जोङो। देग्लायबो जोङो गिबियावनो जोङो दा बाथौनि फिरफिला बिरहोदों। ओमफ्राय नैथियाव जोङो जिबिला रुंसारि जालांबाय बर' जिथु
हारिनि जिब्ला रुंसारि जालांबाय बिर जोहोलावजोफोरनि रुंसारिनि थाखाय जों गोसोम फ्लेग बिर होदो सोरथि सोरगोआव आलो गोजोनै बिथांमोनाबो जिउमा मोनहैयो बिनि थाखाय जोंनि बर' जोंहा मोनसेल' जों दा मोनथाम जोङो फोरबो खुङो बे मोनथाम फोरबोनियानो जाबाय माने जा दा नै गिबियावनो जोंहा माइनाव बाथौ खेराइ बेनिफ्राय नैथियाव मागो फोरबोखौबो बिदिनो जों गाजा गोमजा रायजोयैनो खुंनाय जायो आरो बैसागो जों फोरबो दङ बे बैसाग फोरबोआवबो जोङो बिदिनो रायजोयैनो ज' ज' जाजाय फोरबो खुंनाय जायो आरो